गोजोन्थों बे समाव नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों दानो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुनो मोनदों प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोननि नाजानायावहाय दिनै गोबांथार दिनै जोबथेसालियाव जोबजानानै थानाय जेरैहाय दिनैहाय नेपालाव जोबथेसालियाव जोबनानै थानाय आरो दिनै भुटानाव जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बेखौ सोर बख'आ सिङाव मा फेक्ट' दङ बेखौ नोंथांमोननि गेजेरावहाय इउनाइटेड फरामनि माखासे मावथि सुबुंफोरा मा बुंदों नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअ लाबोनाय जागोन। दिनैहाय प्रमद बर' मानगोनां बिथांनि गेजेरजोंहाय गोबांथार नाजानायनि गेजेरजों जादों होननानै बुंदों, नाथाय दिनैहाय सिङावहाय सैथोआ मा बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय आङो आखायाव लानाय जाबाय। आङो थाम्बनेइलाव लाबोदों रायजो राजाफोर रियेल बर'नि थै दङ होनोब्ला दिनैहाय जोङो नुनो मोनदों गोबांथार दिनैहाय दिल्लीनि पार्लामेन्टआवबो सोमावग्लुंदों सासे नर्थ इस्टनि टाइगार होननानै मुंख'जालायनाय बिस्वजित दैमारि बिथां बिनि आरो सासे जाहैबाय बड'लेण्ड फाग्ला होननानै मिथिजालायनाय सातसुमा खुंगुर बिथांमोनहा दिनै बर'नि थाखाय दिनै दिल्लीयावहाय आरो गोबांथार जोंनि बर'नि थाखाय ट्राइबेलनि थाखाय खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै बिस्वजित दैमारि बिथाङा सिङावहाय गोबांथार मोजां मोजां खामानि मावगासिनो दङ। इउनाइटेड फरामनि सुबुंफ्रा बुंदों गेजेर खलबाव जोङो नुनो मोन्दोंमोन दिनै सोरबा गेमस्रि दैमारि सोरबा फैलाखौ फसंनायनि गेजेरजोंहाय सोरबा दाब्लाखौ गसंनायनि गेजेरजोंहाय दिनै बिस्वजित दैमारि बिथांखौहाय फेजेननो गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बुंनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय रियेल हिर' बा रियेल बर'आ सोर नैबे बिथांमोननि माखासे बिबुंथिनिफ्राय मिथिनो मोनगोन। दानो जे भुटाननिफ्राय जे जोबथेसालिनिफ्राय जोबजानाय माखासे एक्स एनडिएफबि बिर जोहोलाव बिथांमोनखौहाय सोर बख'नानै लाबोदों बिथांमोननि बाथ्रानिफ्राय सैथोआ मा बेखौ नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन। दानो बिथांमोनहा गासैखौबो बुंदों जे माब्ला गगोन माब्ला गवा बेखौहाय दिनै बिथांमोनहा गासैबो सिं सिं मावगासिनो दङ आरो गोबांथार मानसिफ्रा गसिगोन मावगासिनो दं होननानै गावसोरखौ क्रेडिट लानो थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांथार प्रमद बर' बिथां आरो इउजि ब्रह्म बिथांमोनखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय बिथांमोनहा दे इउनाइटेड फरामनि सुबुंफ्रा दिनैहाय बिथांमोनहा मानगोनां बिथांमोनहा दिनै बुंदों बिथांमोननिबो जेबो माबा गैया। दिनै मेन रल हिसाबै दिनैहाय हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायनायानो होन गेदेर उखिलफोरजों सावरायनाया होन गासैबो दिनैहाय जोंनि स्पिकार मानगोनां जे बिस्वजित दैमारिया गासैयावबो हेड हिसाबै रल लानानै गासैखौबो मावदों होननानै दिनै बिथांमोनहा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों। नाथाय बे खामानिखौ दिनै सोरबा प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा मावाखै बे खोथाया ओंखारफैदों रायजो राजाफोर। दानि बिथांमोनहा मावदों होननानै दिनै बुंदों आरो हम मिनिस्ट्रियावबो जे बिथांमोनहा दिनै इउनाइटेड फरामनि माखासे बिथांमोनहा जे खामानिखौ मावबाय बेखौहाय दिनै बिस्वजित दैमारिया गासैयावबो लिड खालामदों होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनदों। दानो नोंथांमोना नैबे बिथांमोननि जे बिबुंथिफोरखौ खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोना सारि सारि खालामनानै नाय रियेल बर'आ सोर आरो राजनितिकल' खालामग्राया सोर नोंथांमोनहा बेयावनो मिथिनो मोनगोन। दिनैहाय बै समावबो दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनहा एनडिएफबिफोरखौ होसोनायखौसो जोङो नुनो मोन्दोंमोन। नोंथांमोनहा स्टाडि खालामनानै नाहर नै 6 फारवरी जायैनि सिगां एनडिएफबिफोरखौ पुलिस लानानै सोर होसोआमोन बेखौ नोंथांमोनहा मोजां स्टाडि खालामनानै नाय रायजो राजाफोर। अब्ला आं बेफोरखौ गासै बुंथिनो थाखाय नोंथांमोननि गेजेरावहाय आङो सानबावाखै नोंथांमोनहा गावनि नैबे 6 फारवरीनि सिगां सोर होसोआमोन एनडिएफबिफोरखौहाय सोरनि सरखार दङमोन नोंथांमोनहा साननानै नाय बिजिरनानै नाय। जास्ट आं नोंथांमोननो मोनसे पिन पइन्टल' हरबाय आरो नोंथांमोनहा मा मोन्दांथिदों बेखौ कमेन्ट खालामहर आरो रियेल बर'आ सोर आरो जोंनि बर' हारिनि थाखाय दा मोजां खामानि मावगासिनो दङ आरो सोर राजनितिकनि लब लालसाल' खालामनानै दं गाद्दिखौल' उखैनानै दङ नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। नैबे गासैबो भिडिअखौहाय नोंथांमोनहा खोनासंनानै नायोब्ला गोसोआवहाय सेन्टिमेन्टेल नांगोन बा दुखु मोनखांनाय फैगोन। दिनै जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर सैमा अमाफोर बायदि जुनारफोर बायदि दिनै नैबे जोंनि एम बाथा मानगोनां बिथांखौहाय दिनैहाय
लाबोनाय आरो न'खरनि मानसिया मोदै हुगारनाय जोङो बेखौ नुनो मोन्दों। नोंथांमोनहा बिथांनि भिडिअ क्लिपखौ एसे नायलांदो आरो बिनि उनावहाय नोंथांमोनहा इउनाइटेड फरामनि गासै बुंलांनाय बिबुंथिफोरखौ नोंथांमोनहा नायलांनो हागोन। थांदो सार औ दे थिगैनो दंखायो दा थांदो सार औ दे बारग' एनडिएफबिफोरखौ लिंथुमनानै माखासे गोनां गुरुत्वपूर्ण खोथाफोरखौ रायज्लायनाय जादों। जेरावनोखि जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मा मावबाय थादों, बर्तमान मा डेभेलपमेन्ट जादों बेखौ जोङो खोन्थानो गोनां दङमोन। बेफोरखौ जोङो जोंनि सेंग्राफोरजों शेयार खालामदों आरो बिथांमोननिफ्रायबो जोङो खोनासंदों जे जोङो थांनाय बोसोरनै जाबाय इउनाइटेड फरामा जानोसै फैबाय थानाय नेक्स्ट दाननि अक्ट'बरनि 22 तारिखआव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ 2 बोसोर कमप्लिट जानो थांदों। बे बोसोरनैयाव मा मावदों मा मावाखै बेखौ लानानै जोङो रिपर्ट होदों आरो रायज्लायदों आरो खुबै पजिटिभ दिनै सेंग्राफ्राबो गाहाम मोनदों इउनाइटेड फरामनि खामानि दामानि मावनायफोरखौ। जोंहा गोबां समस्या दङ दिनै बारग' एनडिएफबिफ्रा दिनैसिमबो जोंहा 64 जन बारग' एनडिएफबिफ्रा जोबथेसालियाव दङ। दा बिनिनो माबायदि बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनानै बा माबायदि बेल मोननानै बा केसखौ माबायदि फोजोबनानै उदां अख्राङाव लाबोनो हायो बिनि सोमोन्दै जोङो खामानि मावगासिनो दङ। थांनाय 21 तारिखआव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि मोनसे डेलिगेटआ रायज्लायदों आरो गोबां आखाबादि बिथाङा खामानिखौ मावगासिनो दङ। जोङो नायबाय 4 बोसोर जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआव थानाय जायफोर EM दङ, MCLA दङ बा चिफ डिपुटि चिफ दङ बा मिनिस्टारफोर दङ बा MLAफोर दङ, बिथांमोनखौ जोङो 4 बोसोर लामा नायबोबाय, बिथांमोननि खावलायनाय बायदियै जों स्रि थाबोबाय। नाथाय कुनु मोनसे सरकारजों रायज्लायनानै बारग' एनडिएफबिनि समस्याखौ समाधान खालामनायनि लामायाव बिथांमोना आसुनि लायाखैसै बा जोंखौ लोगो लाफायाखैसै। नाथाय आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि नाजानायाव बिथांनि मावनायाव जोङो चिफ मिनिस्टारजों जिरायदों, एडभकेट जेनेरेलजों जिरायदों, ADGP DGPजों जिरायदों आरो गोजौ लेभेलाव थामहिनबा दिल्लीयावबो जों गोबांखिनि अफिसार्सफोरजों बा पलिटिकेलि लिडारफोरजों जोङो लोगो हमनानै सावरायनायनि मोनसे स्पेसखौ मोन्दों। बेनिखाय मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथांखौबो जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै साबायखर बावो आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौबो जोङो साबायखर बावो। बिथांमोननि इनिसिएटिभनि गेजेरजों थांनाय सानब्रै सानबासोनि गेजेराव जोङो भुटानाव जोबजानानै दोनजानाय बारग' एनडिएफबिफोरखौबो जों मोनफुंनो हादों आरो थाबैनो बिथांमोननि खोथा होनाय बायदियै थाबैनो जोङो जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौबो उदां अख्राङाव लाबोनो हासिगोननि लामायाव दङ। बे मुंख्लं सानखौ 11टा जायगायाव खुंनाय जादों। 11टा जायगायाव आसामनि दाब दाब गुबुन गुबुन जिल्लायाव गासै 11टा जायगायाव खुंनाय जादों। गोबां जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा सोरहाबा थाखा फैसा गैया, सोरहाबा हान्था मेलायाव उसुबिदा जायो, जेराव जोङो सेन्ट्रेलाइज गहपुरनि दैमालु फोथाराव लादोंमोन। बेयाव थांनो गोजान जायोखाय जोंनो अथ'रिटि होदोंमोन दाब दाब जायगायाव खुंनो थाखाय आरो बेबायदिनो जाय जेरावनो सुबिदा बेखौ बेयावनो मुंख्लंफोरखौ मान होदों, सनमान होदों आरो जोङो बेखौ बाख्नायदोंसो। बेखौ लानानै पलिटिक्स खालामनायखौसो जोङो गाहाम मोना। पलिटिक्सनि बेलायाव सम फैगोन, पलिटिक्सखौ आं दायो बेबायदिहै आं हारसिङै बुंनायनि बाथ्रा नङा। जों पलिटिक्सखौ लानानै सावरायगासिनो दङ, फाइनाल स्टेपआव जोङो लाबोनो हायाखै। जोङो मोनसे सम फैगोन जेरावनोखि फाइनाल स्टेपआव फैगोन आरो बेयावनो गासैबो बारग' एनडिएफबिफ्रा जरदारै खामानि मावनानै पावारखौ हासिल खालामनानै लागोन। नाथाय जों दिनैनि तारिखआव जि खामानिफोरखौ मावबाय थादों, केस उइथड्रनि थाखाय जायदों सावरायनांगौ बेजों सावरायदों, बेखौ जोङो स्ट्रेट सिरि सिरि खालामनाय जादों, कुनु मोनसे मिडियायाव जों लाबोआखैमोन। नाथाय जोङो नुनो मोन्दों गुबुन गुबुन दल संगठनफोरा जोंजों थांफानानै मिटिङाव खोनासंफानानै बाहेरायाव ओंखारनानै
दल दामनानै खोन्थानायखौ जों नुदों। बेयाव जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै दुखु फोरमायदों। लोगोसे जेलाव थानाय दुखु खस्थ' लानानै जेलाव थानाय जोंनि मानगोनां बारग' एनडिएफबि बिथांमोनाबो दुखु फोरमायहरदों। जों जिखौ मावदों फिथाइखौ मोननायनि सिगां बेबायदि दल दामनानै खोन्थाथिङोबा मोजां जागोन। मानोना जों आगानसे खारोब्ला जोंनि सुथुरा जोंखौ आगाननै होसोग्राया दोनखायो। बेनिखाय जों खारख' हाया जागोन। बेनिखाय बेफोर खामानिफोरखौ दल दामनानै पलिटिकेल माइलेजनि थाखाय क्रेडिट लानो थाखाय सोरबा संगठना क्रेडिट लानो थाखाय पलिटिकेल माइलेजनि थाखाय बिदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ होननानैहा जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय हिदान्त' जोङो लानानै दिनै एपिल खालामहरदों बिथांमोनखौ। जाहाथे अननानै बिथांमोनाबो मानियो जेन बे क्रेडिट पलिटिक्स एबा पलिटिकेल माइलेज लानो थाखाय जों नोंथांमोना बेबायदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थाया। आरो जों बारग' एनडिएफबिनि जि हमायसा दङ बेखौ जोंनो मावगासिनो। जोंखौ ओभारटेकबो खालामनो साननाङा। जोंनि हमायसाखौ जोंनो मावगोन। 4 बोसोर जोङो नोंथांमोनखौ नेबाय, नाथाय कुनु दिन मोनसेबो मावनाय बा बिजि खान्दासेनिबो बारग' एनडिएफबिफोरनि समस्याखौ समाधान खालामनायनि खेथ्रआव जों नुखायाखै आरो नोंथांमोना लुगैखायाबो। बेनिखाय जोंखौ ओभारटेकबो खालामनो नाङा। मावनांगौ खामानिखौ जों मावगासिनो दङ। दिनै इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिनि नाजानायावनो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे खोथा होदों। 620 जन मुंख्लं न'खरफोरनो थाबैनो मुंख्लं अनसुंथाइ होनाय जासिगोन बे फैदों। आरो लोगोसे 1400 जन मुंख्लं न'खरफोरखौ थाबैनो भेरिफिकेसन खालामनानै उइदिन डिसेम्बरहालागै होनायनि खोथा फैदों। लोगोसे जोंहा गोबां बारग' एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंजोबाखै। बेखौबो बाजेट हमखाबाय उइदिन डिसेम्बर होजोबनायनि जोंनो खोथा होदों। लोगोसे जथेस्थ'खिनि डेभेलपमेन्टखौ जोङो मोननो हादों जोंनि हमायसाखौ समाधान खालामनो थाखाय। बेनिखाय जोङो जोंनि स्टाइलाव जोङो आवगायगोन। जोंनि मावनो गोनांखौ जोङो मावगोन। जोंखौ कुनु मोनसे दल संगठना इन्टारफियार खालामालासिनो बा ओभारटेक खालामनो नागिरालासिनो बा जोंनि मावनायाव थाफायै रायजो राजानो दल दामनानै खोन्थाथिङालासिनो सिरियै थाथ'नायखौ मोजां होननानै जों एपिल खालामहरदों। नंगौ, बिथांमोनाथ' जेल होनबाथ' मिथिखायो दुखु खस्थ'आवनो थानांगोन न'खरनिफ्राय गोजानाव। आरो न'खरखौ बिथांमोना जेब्लायबो सानहरो, सिन्था खालामहरो। बे न'खरखौ दोनथ'बाव बाखि 30 लाख बर'फ्रा मा जादों मा लोंदों मारै दङ बेखौसो बिथांमोना सिन्था खालामहरबावो। गावसोरनि दुखु दाहाया दोनथ'बाव। मानोना जोङो थाङो, रायज्लायहैयो, सेन्ट्रेल जेलावबो थाङो, जोङो सावरायहैयो। लोगोसे काहिलिपारा टेनिबिबिएन पुलिस केम्पआव जिहेतु